बेनि थांखियाथ' मेनलि दानि मुगायाव सुबुं सानखो बारायनाय लोगो लोगो आरो हिनजावसाफ्राबो दा गोबां आवगायबोगासिनो दं आरो बाहेरायाव बिसोरबो खामानि मावनो गोनां जादों आरो दिनैनि आबहावायाव हिनजावसाफोरनि सायाव हारसिं हाला बेरायहैबा गोबां बिसोरनि सायाव आक्रमन खालामनाय बेफोरबो जाथायफोरखौ जों खोनाबाय थादों निउसफ्राव। जियानो जाथों मानो सरकारा मोनसे हिनजावसाफोरनि गाव गावनि सेल्फ डिफेन्सनि मोनसे ट्रेनिं होदों। दा बिनिनो मोनसे हाबाफारि बियो दिनै जाहाथे सासे हिनजावसाखौ गुबुन सोरबा सुथुरफ्रा बा गुबुन मानसिया जानला मोनला जाहाथे आक्रमन खालामनो हाया बिसोरखौ जाहाथे बिसोरो गावखौ रैखाथि खालामनानै बासायबोनो हायो गाज्रि जाहाथे बिसोरनि सायाव गाज्रि नोजोर लानो हायो गाज्रि थांखिजों बिसोरखौ गाग्लोबनो हायैनि थाखाय जों मोनसे सेल्फ डिफेन्स होदों आरो जोंनि सरकारि फरायसालिफ्राव बेफोरबायदि बेब'स्थाखौ हरदों सरकारनिफ्राय। ओरैनो साबेसे दं? दाथ' जों माने 6 to 9 जेसेबां हिनजावसाफोर दं बिसोरखौ होजोबनांगौ माखासेफ्रा उसुबिदा जाना सफैयाखै आरो जेखिनि फैदों जों बेखौ होगासिनो दं। ओरैनो माबानिफ्राय सोलिखो बे? ओरैनो जोंथ' दिनैसिम माने 15 दिन जाबाय आरो बेसे गोबावसिम फोरोंथाय होबाय थागोन? 15 दिन माने 1 मासखौ जों लाग्रोदों माने बारायलांबाय थागोन आरो दोनथ'लै र'। आदसा दा नै खोनानो मोन्दों दाथ' बे बिटिआरनि बाहेरनि बर' फरायसालिया थैलांजोबनो हमदों बिनि सायाव मा फोरमायो? दा बेथ' बाथ्राया सैथोआनो बिटिआरनि बाहेरायाव दा बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थैलांनो हमगासिनो दं। मेनलि माखासे जोंहा फोरोंगिरिफोरनि अभाब जादों आरो इनफ्रास्ट्राकचार अर्थात स्कुलनि बिल्डिं टयलेट बाथरुम बा बिदिनो दै लोंनो दंखल जिखुनु सुबिदा नांगौ स्कुलाव बे सुबिदाफोरखौ सरकारनिफ्राय मोननाय जायाखै। गोबां फरायसालिनि बिल्डिंफ्रा बायराब जिराब जानानै दं आरो फोरोंगिरिनि अभाब जानानै दं जायनि जाउनाव बर' बिजोंनि फरायसालिफ्रा लासै लासै थैलांनो हमदों आरो बेखायनो सरकारा जाहाथे साफिसियेन्ट फोरोंगिरि थिसनना हरो आरो स्कुल बिल्डिंफोरखौ मोजाङै फोसाबहरो बेनि थाखाय जोंनिफ्राय खावलायनाय थायो आरो